Hello guys, welcome to Team Vlog. So asa खालामो इसोरनि नोंथांमोना मोजाङैनो दं. So आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै इउनिक बेलेग स्टाइलाव मोनसे भिडिअ लाबोदों. So नोंथांमोना नायदो. आं दिनै इन्टारभिउ लानो थांगोन जोंनिनो खाथिनि आलायारन मिउजिक एकाडेमि जायगा जाहैबाय खुसाबारि. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो. Let's go. लोगोफोरजों मोननोसै लकेसनखौ सफैबाय बारा गोजान नङा माने लकेल जायगाथ' थ' दिनै फार्स्ट टाइम थ' नोंथांमोन देखायगासिनो आं नायदो नैबेनो आलायारन मिउजिक एकाडेमि नोंथांमोनखौ जोंनि बर' टीम ब्लग्स इउटिउब चेनेलाव बरायबाय स' दा नोंथांमोना गावबा गाव सिनायथिखौ होदो आंनि मुङा मुस्रि राजाराम सियारि लकेलाव राजाराम सियारि होननासो मिथिगौ नाथाय आं जेनेबा आंनि लिरनाय मुङा जाबाय राजाराम सियारि आं जेनेबा बे मिउजिक आयदायावनो आं भकेलखौ 2002 आव बिसारत कमप्लिट खालामदो सालबारि फ्रम सालबारि टु पाठशालानि कला केन्द्रनि आन्दाराव दा आङो बेहाय भकेल बा बै गारां आयदाखौ फोरोंनाय जायो आरो माने बे गुबुन गुबुन आयदाबो दं गुबुन गुबुन आयदा दं आदायाबो गावनि सिनायथिखौ होदो एसे आंनि मुङा जा हेमेन बसुमतारी जेनेबा राजा रामसियारिजों लोगोआव थाफायो आं ओरैनो टप्ला दामो जेनेबा आं बिसाराव खालायनो हायाखै ओरैनो हेल्पाराव दंफायो जेनेबा माने नोंथाङा लाफुंजोबनो हादिया आरो लाफुंजोबनो हायासै लाबायबो दं दा बर्थमान फोरोंनाय आयदायावबो बेखौनो उन्दै क्लासखौ माने बिथाङा जे गावनि उन्दै क्लासफोरखौ माने फोरोंनायजों लोगोसे गावबो बिथाङा दा डिग्री कर्स ना जिहेतु माबायदि बिसारत ना मा बेखौ ना टप्लायाव माने टप्लानि आयदा हिसाबै बा फुसन होनो पार्ट 2 आव जाना दं फुसन पार्ट 2 आव लागासिनो बिथाङा स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं जेनेबा क्लासिकेल आयदायाव जेनेबा सिगां 2002 निफ्राय थारमाने सोलोंनानै बारग'नायनि उननिफ्राय आं थारमाने खायफा गोबां मिउजिक स्कुलावबो हाबबोबाय फोरोंगिरि हिसाबै हाबबोनो मोनदों खिन्थु हाबबोबाबो खायफा मिउजिक स्कुलनि कमिटिफोरा माने बेखौ जोरजासे लाखिनो हायाखै दा बे लाखिनो हायैनि जाहोनाव बिनि स्कुलनि आलायारन मिउजिक आलायारन एकाडेमि प्राइभेट स्कुलनि थ्रुयैनो मालिकनि थ्रुयैनो बिथाङा जा हेमेन बसुमतारी गोसो गुदुं आरो बिथांमोना आंखौ लाबोनानै 2017 निफ्राय थारमाने बेखौ जागायजेनदो आरो बे क्लासिकेल हाबाफारि 2017 निफ्राय दिनैसिम सोलिबाय दं गेप गैया आरो जेनेबा दा नोंथांमोननि जे मिउजिक स्कुलाव दा इनरलमेन्ट माने स्टुडेन्टफोरा लागिरिफोरा बेसेबां जोनसो दं दायो जेनेबा जोङो सिगांथ' आरो सानख'हायै दंमोन जेब्ला गुगायै नै दिनैसिम जेनेबा जोंनाव एखेबारे स्टुडेन्टसा टटेल जोंनाव मोनथाम आयदा दं जेनेबा भकेल आयदा आरो मोनसे जाबाय कथक डेन्स आयदा मोसानायनि बेयो क्लासिकेल बेनिफ्राय मोनसे जोंनाव दंबावोमोन तबला आयदायाव जोंहा सासेबो स्टुडेन्टस गैया जागायनायनिफ्राय दासिमबो गैथ'वा दंमोन फैदोंमोन गेजेराव सानैसो जेनेबा गारदों फरिखा होदिया बेनिफ्राय डेन्सआ दं टटेल जोंना थारमाने स्टुडेन्टसा दायो डेन्सजों भकेलजों मोननै आयदाजों 17 जनल' जाना दं आरो दायो दासान्दि गुगायै खिनिया दङ आरो जेनेबा नोंथांमोना थेवब्लाबो बेखिनि 17 जन स्टुडेन्टनि
इनरलमेन्ट फिसाथ' एसेबां जाखानाय नङा थेवबो बेसेबां खम स्टुडेन्टनि गेजेरावबो माबोरैहाय बे मिउजिक स्कुल लाखिनानै दं दाथ' आरो लकडाउनबो आरो बहुत खस्थ'थ' जाखागोन माबोरैहाय सोलिगासिनो नोंथांमोननि अबस्थाया बे खेथ्रआव जेनेबा बुंनो थांब्लाथ' सोलिनोनो हाया आङो जुदि रुबिबार खेबसेनि हाजिराखौ आं हमनो थाङोब्ला आंबो सोलिनो हाया जुदि हाजिरा मावनाय हमोब्ला आं थारमाने ओरैबायदि आंदि सोलोंनानै आं गावखौनो जेनेबा क्लासिकेलदि रोंगौ आंनि रोंथाइखौ फिथाइ महरै माने फोस्रावना गालांनो बा सोरखौबा रोंहोनो थाखाय आं बेखौ बिजनेस हिसाबै लायाबालानो बा फैसा मोननाय मोननैखौ आङो गुरुत्व होआबालानो माने रोंनायखौ इयुन जोलैया थालांनायखौसो आं नोजोर होनानै थारमाने बेहाय सोलिबाय दं आरो जोंनिया जों थैथ'नाय नङा आरो बे नोजोराव थाङोब्ला जोंनि बिजनेसखौ जों नायाखै नालाय माने इयुन जोलै गालांनोसो जिहेथु जोङो बेखौ सालायबाय दङ बे मिउजिक एकाडेमिखौ दा बे खेथ्रआव थारमाने जों फैसानि खेथ्रआव जेबो माबा सोलिखौ लाबोलायाखै आरो जिहेतु नोंथाङा कालसारनि सायाव अनसायनाय दं जिहेतु गावनि हारिनि जेनेबा कालसारनि सायाव जौगाहोनो लुबैदों आरो जोंनि ओनसोलावथ' माने कालसारनि सायाव एसेबां इन्टारेस्टेडबो गैया माने मानो होनोब्ला माने क्लासिकेल इदि लानाय गैया माने बेसिक सोरबा साननैसो ओरैनो सोलोंदों ओमफ्राय माने बे थांखि लायाखैसै बिथांमोना मोनसे भकेल लानायनि गेजेरजों सासे गेदेर सिंगार जाहैनो हागोन बा बेखौ गावनि केरियार महरैबो जे जों मोजाङै जुदि सालायोबा लाखिलांनो हायो स' बेबायदि नोजोरा जाहाथे जोंनि ओनसोलाव बहुत खम स' जानो हागौ नोंथाङा बेखौ नोजोर होनानै माने नोंथाङा निजे खहा जानानैब्लाबो जाहाथे इयुननि गथ'फोरा जाय बिथांमोना गोसो गुदुं दं बिथांमोना माने बेबायदि क्लासिकेलनि गेजेरजोंबो जे नोंथांमोननि बेबायदि फोरोंनायखौ नुना गोसो गुदुं जाना जेन फैयो नङा होमबा स' दा नोंथांमोना ओरैनो जेनेबा एडमिसन नङा होमबा जिहेतु एडमिसन सिस्टेमखौ माबायदिहाय जेनेबा एडमिसन जुदि सोरबा सासे स्टुडेन्टआ जुदि नोंथांमोननाव लानो गोसो जेनेबा ना माबा भकेलानो जा बा तबला ना मा बुङो आरो कटक नामा माबायदि सिस्टेमाव लानांगोन एडमिसनखौ जों गामि ओनसोल हिसाबै जों टाउननिजों रुजुनो थाङा टाउननि रुजुनायाव जोंनि गामि ओनसोलनि गोसो गुदुं बिमा बिफानि गथ'आबो थारमाने लाहैनो होनबाबो टाउन ओनसोलाव थांनो हाया नालाय खायफा गोसो गुदुं बिमा बिफानि फिसाफोरा एसे मोसानायानो जाथों बा रोजाबनाय दामनाय आयदायावनो जाथों बिसोर जुदि गोसो दङब्ला बिथांनि गथ' बा बिमा बिफाया थारमाने जोंजों जगाजग जायो आरो जगाजग जानानै जेनेबा जोङो ओरैहाय गोब्राब बा एन्ट्रेन्स ओरैहाय जों सिस्टेम खालामखायाखै जिहेतु जोंना मोनसे लकेल गामि हिसाबै जों एकदम सर' थोंजों फैनांगौ जायखिजाया बेहाय रबिबार खालि थाखायो स्कुलनि मालिक आरो बे जोंनि मिउजिक एकाडेमिनिनो मानसि जोंहा सोद्रोमाफोर थाखायो निजा हेमेन बसुमतारी बा आं ओरैखौ लोगो मोनगोन बेनि थ्रुयैनो जोङो थोंजों फैनानै जाय आयदायाव लानो बे आयदायाव जोङो थारमाने थोंजोङै रेजिस्टाराव मुंखौ थिसननाय जायो बेनिफ्राय जेनेबा बेसेनखौ सोंदोंमोन नामा एडमिसन फिसा जोङो एकदम गामि एरियाखौ नायनानै जोङो ओरैनो 300 खालामनाय जादों आरो फार्स्ट एडमिसन बेनिफ्राय जेनेबाथ' एग्जामबोथ' जायो नङा होमबा एग्जाम जायो एग्जामा मा सिस्टेमाव जायो बेनिफ्राय एग्जामनि फिसा माबायदि एग्जामनि फिसा जेनेबा एग्जामा जोंनिया बोसोराव खनसे जायो खेबसेल' खनसे जायो खनसे जेनेबा PP1 प्रारम्भिक पार्ट 1 जागायजेननायनिफ्राय माने ओजोंहा हायार माने क्लाससिम कलेज सिस्टेम जेरै फार्स्ट इयाराव एक्सट्रा सेकेन्ड इयाराव एक्सट्रा स' बेबायदिनो आरो बेबोना बिदि जानानै एबार 2021 आव जायफोरा एग्जाम होगोन नेक्स्ट बोसोराव मोनसे क्लास माने आपग्रेड जाबाय बेखौ मा होनगोन जेनेबा PP2 जाहैगोन प्रारम्भिक पार्ट 2 जाहैगोन फाइनाल इयार जागोन आरो बोसोरनियाव फाइनाल इयार जायो बे जोब्बा गोदान आयदा फैलायगोन जेनेबा बोसोरनै कर्स जेनेबा कमप्लिट खालामबाय बिनि उनाव आरो बोसोरथामनि मोनसे कर्स फैबावगोन माने डिग्री सिस्टेम जेरै कलेजफोराव सोलियो टटेल 5 इयार्स कर्स 7 इयार्स जायो आरो जेनेबा मास्टार डिग्रीयावबो जेरै लायो फरायनाय जेनेबा इडुकेसन लेभेलाव स' बेबो बिदिनो जेनेबा जोंनि बेयाव जेनेबा आलायारन मिउजिक एकाडेमिनि थ्रुयै जोङो बि मिउज अर्थात जेनेबा BA बा BSc थिक बि कर्ससिम जोंनियावथ' बि मिउजसिम कमप्लिट खालामनो हायो आरो माने 5 इयार्स किनिखौ हायो आरो 7 इयार्सखौ हायो बेनिफ्राय बेफोरनि एडमिसन फिसा माने बेलेग ना ओमफ्राय एडमिसना
फार्स्ट माबायावल'सो नालाय जोंनिया बेनिफ्राय एडमिसन लानांला इनफाय एडमिसन प्रमोसन हिसाबै जों ओरैनो जेनेबा इयाव 100 करै बा क्लास लाना क्लास 120 30 ओरैहायल' सिस्टेमनि प्रमोसन नोंथांमोना जेसेबांनो देरलांबाय थायो क्लासआ जेनेबा माने दामा खमायलांबायसो थायो एडमिसननिया एडमिसना थारमाने इनो ना फार्स्ट हाबफैजेननायानो एडमिसन इनि उननिखौ प्रमोसन हिसाबै एसे लायो बेनिफ्राय एग्जाम फिसा फर्म जेनेबा नै एबार देग्लाय जोंहा नै फर्मआ फैबाय फर्मआव बेक साइडआव होखानाय दङ जेनेबा PP1 नि थाखाय बेसे करि जायो जेनेबा एग्जामिनेसन फिस 150 सेन्टार फिस 100 फर्म फिस 15 आरो सार्टिफिकेट फिसखौ जोंनि सेन्टाराव हमनाय जायो 50 बा 60 थाखा आरो जेब्ला हमनानै सासे गथ'नो जेनेबा 280 बा 230 गोलैयो ओमफ्राय इखौ नायनानै क्लास बाय क्लास ओरैनो 30-40 बारायलांबाय थायो आरो माने इफ्रि यार माने एसे बारायो आरो फिसा माने एग्जामफोरनिया आरो मा माने जुदि जायफोर नायगिरि बिथांमोना नायगासिनो दं नोंथांमोना जुदि एडमिसन लानो गोसोबा माने थाबैनो जों दा डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होगोन नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोसे जोंनि चेनेलाव डिसक्रिपसन लिंकखौ होगोन आरो जोबोद इजि प्रसेसआव बिथांमोना माने एडमिसन सिस्टेमखौ खालामदों गोरलैयैनो लानो हायो आरो जायफोर गोसो गुदुं दं बिथांमोना कन्टेक्ट खालाम बे आलायारन मिउजिक एकाडेमियाव दा नोंथांमोना जेनेबा बे एकाडेमि सालायगासिनो दं नोंथांमोना कमिटि दं नामा मोनसे कमिटिनि आन्दाराव सोलियो नामा कमिटि माने हमना ला जोङो नै बिथां आरो बे स्कुलनिनो मालिक बिथांमोननि थ्रुयैनो आंखौ लानानैनो बेनो मोनसे थारमाने बिनि बिगोमा सिस्टेमाव नोंथांखौ फोरोंगुरु महरै लाबोबाय ओमफ्राय आरो आंना फार्स्टआवनो मोनसे कुइसन सोंनांगौमोन जों माने जेब्ला आं नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानो फैयो थ' लामायाव मोनसे नुबोदों माने आलायारन मिउजिक एकाडेमि लिरनाय नुदों जेनेबा दा माने सोरबा एकाडेमिबो होननाय खोनायो दा एकाडेमि आरो एकाडेमि माने आंबो निजेबो बुजियाखै जानो हागौ नायगिरि बिथांमोना सोरबा बुजियाबो जानो हागौ स' जों दिनै क्लियार खालामगोन जे एकाडेमि होनमारो ना एकाडेमि होनो जेनेबा आं नुयो लामायाव आलायारन मिउजिक एकाडेमि नोंथांमोननि बेनाराव दा माबे मोनसेया राइट जेनेबा दा बे खेथ्रआव आं जेब्ला कम्पिउटाराव हैदोंमोन जोंनि गबर्धना माबायाव प्रेसआव बेयाव आङो नामखौ होदोंमोन जेनेबा एकाडेमि होननानै बर'आवबो लिरदोंमोन आरो आं हांखो एजों एकाडेमि ओमफ्राय बै प्रेसनि बै डिटिपि खालामग्राया बुंबाय जेनेबा जुदि नोंसोरना रेजिस्टार नङाबा गुबैयै इखौ एकाडेमिसो लिरनांगोन हिन्दी बा बर' माबायाव लिरोब्ला आरो बेखौ बुंदो थारमाने ए आखरबानो जि इयाव हांखो ए जाथारो बे नङा जाहैबाय इखौ थारमाने जोङो ट्रेन्सलेटआव लाबोयोब्ला एकाडेमियासो राइट जायो जाहैबाय हिन्दी माबा सुराव बा एसामिसाव लिरबाबो एखौ अ सो खालामनाय जायो नालाय बे हिसाबै थारमाने इखौ एकाडेमि होननानै बे लिरदो खिन्थु इंराजियाव जोङो एकाडेमियानो थाङो आरो बुंनायाव खिन्थु जों प्रनाउन्सिएसनखौ बोयोब्ला एकाडेमियावबो नांगौ आरो ना एकाडेमि जायो आरो जुदि बर'नि लाइनजों आरो बे नोंथाङा रेजिस्टारनि बाथ्रा बुंदों रेजिस्टार जाखांबा बे एकाडेमि जाफिनगोन जेनेबा जोङो रेजिस्टारखौ जुदि एकाडेमि डाइरेक्ट इयाव हिन्दीजोंबो ए आखरजोंनो लिरोब्ला इयो एकदम मा जाहैखाबाय आरो नमेनक्लेचार हिसाबै इयो डाइरेक्ट एकाडेमियाव गोलैबाय आरो दा जोङो एकाडेमिबो खालामनो हायो गोसोबा एकाडेमिबो लिरनो हायो आरो हिन्दीजों बा बर' आखरजों गोजोननाय थाबाय नोंथाङा फोरमायनायनि थाखाय मानोना आंबो निजेबो मिथियामोन जानो हागौ नायगिरि बिथांमोनाबो गोबाङानो मिथिया स' दा दिनै क्लियार जाबाय बेनिफ्राय दा आं जेनेबा सोंबावनो लुबैदों जेनेबा नोंथांमोना जिहेतु गावनि हारिनि जाहाथे कालचारा जौगाथों बे थांखिनो माने बे स्कुलखौ माने मिउजिक स्कुलखौ गायसनदों नङा होमबा थ' बे नोंथाङा माने आं मोननैसो बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जेनेबा जे भकेल लानानैबो जे सासे मानसिया थांना थानो हागोन ना हाया जेनेबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन ना हाया थ' बेनि सोमोन्दै नोंथाङा फंनैसो बुंदो जेनेबा भकेल लानायानो जाथों जायखिजाया माने कालचारनि अनगायैबो आं एसे सोदेरलांसै जेरैहाय जोङो सोरबा कम्पिउटार डिप्ल'मा लायो खिन्थु फरायनाय गुबै जोंहा फरायनाय लाइना थाबाय थानांगोन बे जाबाय मा एक्सट्रा पार्ट अफ इडुकेसन जाहैबाय बेयो जेरै मानसिया हिन्दी परीक्षा होयो एक्सट्रा बा सोरबा डिप्ल'मा कर्स लायो जायखिजाया कर्स बेबो मोनसे डिप्ल'मा कर्स बे जाबाय रंजानाय बाजानायनि आयदायाव बेहायबो थारमाने जोंनि
अल इन्डिया बेसिसनिफ्राय बर्डनि आन्दाराव थारमाने बेयो बे जोंनि क्लासिकेला सोलियो नालाय बेनिफ्राय जेनेबा बिनि बोसोराव माने गांसे फोरमानलाइ मोनो फरिखा होखांनायनि उनाव बे फोरमानलाइया जेनेबा ओरैबायदि जेनेबा बिनि कर्सखौ फोजोबनांगौ फोजोबोब्ला सासे गाव राफोद एसे रोङो थारमाने सासे लागि फरायसाया रोंनायनि उनाव बिथाङा दानिफ्रायनो जुदि न'खरा मोजां फेसिलिटि होनानै होयोब्ला सासे गायक जानो बारा दिन नाङा आरो निजे बाहायबाय थानांगोन गारांखौ आरो लानायजोंल' जाया निजेबो नाजानाय थानांगोन साहस मोनसे आरो प्रेक्टिसा थानांगोन बेनिफ्राय खालि रबिबारखौल' नेयोब्ला क्लासिकेलनि सोमोन्दै बुजिलांगोन उनाव जेनेबा फोरोंनो हागोन निजे रोजाबनाय हांसो गारा माबायदि जानोबो हागौ बेलेग बाथ्रा बयबो गायक जाया बेनिफ्राय जेनेबा बिनि गेजेरजों जेनेबा जों थांना थानाया हमना ला खायफाया बेनि गेजेरजोंनो सासे राफोद गायकबो जालाङो बिदिनो गोबाङानो जेरै देंखोमुनि से नै थाम जोंनि बर'नि गेजेराव बे हारिमु जोंनि माबा हारिमु आफाद मोनसे माबा जाया होमबा बेफोराव बादायनानै जेरै देरहायो थिग जेरै दैजिं मेलाफोराव जेरै बादायनानै देरहायो थिग बिदि जेनेबा क्लासिकेल गोनां गथ'फोरा बेयाव थाबनो देरहानो हायो आरो बाहागो लानो हायो बेनिफ्राय बेयाव देरहायोब्ला जेनेबा बे सासे बयजोंबो मिथिजानाय गायक होननानै सिनायजाबाय बेबायदि बयजोंबो जुदि हांख्राय हरजायोबा बिनि थांना थानाय बा सोलिनायनि राहाया फैयो आरो बेहायनो जों नुहुरो थोंजों रावै बुंनो थाङोब्ला सासे माने जाय लागिरि गावहा नाजानाय थानांगोन लोगोसे जे आं जे सासे जाखांफुनाय सिंगार जाथारगोन माबा मोनसे थांखिबो थानांगोन ना होमबा जुदि थांखि गैयाबा नोङो कर्सखौ लाबाल'थ' जाया माने नोंसाना क्लासा जायो नोंथांमोननिया अनलि सानडे थ' सानडेआवल' फैनानै जुदि प्रेक्टिस खालामबाय बाखि जुदि नों 6 दिन ओरैनो थायोब्ला थ' बे सासे जाखांफुनाय माने साक्सेसफुल थ' सिंगार जानो हानाय नङा आरो मोनसे बाथ्राया जाबाय माने गासिबोथ' आरो माने सिंगार जाथारगोन होननाबो लाया इन्टारेस्टबो थायो आरो इन्टारेस्ट माने हारिनि सायाव माबा मोनसे अनसायनाय नङा होमबा आरो माने मोननैसो एग्जामखौ नोंथांमोना बे नोंसोरनि सेन्टारावनो लायो ना नोंथांमोना माबेबा माने बेलेग जायगायाव लायो नामा एग्जाम सेन्टार जेनेबा मानिबा आन्दाराव गुदिया माबे नोंथांमोननिया जे मिउजिक जेनेबा जोङो मोनसे ब्रान्स जों जाबाय ब्रान्स नैबे आलायारन मिउजिक एकाडेमिखौ जों नामसो लादों ओमफ्राय जोंनि गुबै परिखायानि माबायानो जाबाय प्राचिन कला केन्द्र चन्डीगढ़नि आन्दाराव जायो ओमफ्राय चन्डीगढ़नि आन्दाराव एफिलिएटेड सेन्टार हिसाबै जोंहा सालबारियाव लाबोनाय जादों बे सालबारियाव जोंनि ब्रान्चफोरा छात्रफोरखौ लानानै परिखाखौ हैनाय जायो आरो गासैबो माने ब्रान्चफोरा बे सेन्टाराव परिखाखौ हैनाय जायो माने सालबारि मिउजिक एकाडेमिनि आन्दाराव जेसेबांफोर ब्रान्च दं गासिनिबो एग्जामा सालबारियावनो जायो ओमफ्राय मेनलि सार्टिफिकेटआ जोंना चन्डीगढ़निफ्राय फैयो बेनिफ्राय सालबारिसिम सफैबाय सालबारिनिफ्राय नोंथांमोना लायबाय जों लायबाय बेनिफ्राय बै सार्टिफिकेट इस्युआवबोथ' फिस एसे लायोना जेनेबा सार्टिफिकेट इस्युआव दा नैयाव जोंनाव 30+ हरदेरदों नैयाव सार्टिफिकेटआव जोंहा 30+ दङ खिनियानो आरो बेलेग माबा गैया बिदि फैसानि खेथ्रआव एसे डिमान्ड माबा गैया आरो बेखौ लिरखानाय थ' नायगिरि बिथांमोनाथ' नायगासिनो जोंनि इन्टारभिउखौ नोंथांमोना नुगासिनो दं जानांगौ जायफोर गोसो गुदुं बिथांमोना जुदि एडमिसन लानो गोसोबा माने कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो आदाया सोलिबाय दं जोंना दायो एडमिसन सोलिगासिनो दं एडमिसना फर्म फिलआपआनो सोलिबाय दं एडमिसन लाखाबाय एडमिसननि लोगो लोगो फर्म फिलआप जागोन थ' जायफोर गोसो गुदुं आदाया अननानै नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ खेबसे बुंना हो जाहाथे नायगिरिफोरा थोंजोङैनो माने केट्च खालामनो हायो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हायो आरो जोंबो डिसक्रिपसनाव होगोन आंनि कन्टेक्ट नम्बरा जाबाय 9954931734 खेबसे बुंबावनि 9954931734 आदायाबो नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंदो माने मोननै कन्टेक्ट नाम्बारबा मोजां जायो मालाबा समाव आदाया बेस्थ' थानो हागौ बिदि आंनिया 9707614001 खेबसे होनबाव 9707614001 थ' नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ खोनाबाय जानो हागौ जायफोर गोसो गुदुं थाबैनो कल खालाम जायफोर माने रां रुफानि आंखालाव दं माने एसे एला फैसाजोंथ' गोबाङानो माने बुङो जे क्लासिकेल लानो हाया गोबां फैसा नांगौ बेबो गासिबो नंखाय खोथा जुदि नोंथांमोना गोसो दं गोसोआव मोनसे हास्थायनाय दं जे आं सासे सिंगार जाफुंगोन बा जाथारगोन अब्ला नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारखौ कल खालाम
माबा मोनसे जेनेबा बिदिनो जायफोर गोरिब न'खरनि स्टुडेन्टफोर बिथांमोननि थाखाय माबाफोर लेस सिस्टेम दं नामा जेनेबा लेस माने डिसकाउन्टफोर डाइरेक्ट बेखिनियानोल'खा नालाय लेसखा लसखा। जेनेबा खायफा स्कुलाव एडमिसनाव 1000 ओमफ्राय मान्थलि फिस 300 गाहाम लायो बे जों थारमाने सिस्टेम खालामाखै जास्ट गथ'फोरा रेगुलार फैनांगौ क्लास खालामनांगौ मान्थलि फिसखौ जों 100ल' खालामदोङो ओमफ्राय जेनेबा 20 थाखा 10 थाखाया जाबाय क्लास नायनानै बारायनाय जायो बे हाजार नङा आरो बे एडमिसन फिसा बे मोनसे दिनै गोजोननाय थाबाय मोनसे दहायनियाव थालांबावरिखौ एसे बुंदेरना होनि आं माबा आद्रा जागोन बुंजायो जेनेबा बेखौ सोलोंनानै थांना थानाय मोनसे राहा मोनो नामा होननायाव जेनेबा बेखौ सोलोंनायनि जेनेबा जोंहा सार्टिफिकेट मोनगोन जेनेबा बियो इडुकेसन बा सोलोंथाइ आयदायावबो जुदि गोरोंखाबा बेहायबो जुदि सार्टिफिकेट बा कमप्लिट बिनि कर्सखौ सोलोंदोंब्ला बबेबा मिउजिक आयदायाव जुदि एप्लाइ फैयोब्ला बिथाङा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हानाय गभर्नमेन्ट थ्रुआव ओरैनोथ' गभर्नमेन्ट स्कुलाव बे पस्टनि क्रिएसन खालामबाय दंखायो बेहाय जेनेबा बेफोरबायदि सोलोंनाय गथ'आसो जेनेबा एप्लाइ खालामनो हानाय सुबिदाखौ देनां मोनगोन दा जेरै नबोदयफोराव मिउजिक आयदायाव फोरोंग्रा दङ आलादा पस्ट दंखायो थिग बेफोरबायदि जेनेबा बि जुदि सोलोंथाइ आयदायावबो जुदि रोंखा राखा आरो बे आयदायावबो जुदि बेहा फोरमानलाइ दंखायोब्ला बेफोरबायदि गथ'आसो सुबिदा मोनबा एप्लाइ खालामनो हानायखौ बेजों मोनो आरो दा जिहेथु नोंथांमोननि बे मिउजिक एकाडेमियाव लानाय जि सार्टिफिकेट मोनो स' बे थायोबासो एप्लाइ खालामनायाव माने सुबिदा जायो आरो जेराव सार्टिफिकेट गैयाबाथ' नोङो पसिबोलानो गैया रोंबाबो पसिबोल गैया माबा मोनसेथ' नोङो फोरमान दिन्थिनो नांगोन बेखिनियानो थ' गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै नोंथांमोना एसेबां खस्थ'नि गेजेरजोंबा जों दान्दिसे समनि थाखाय स' साबायखर स' जोंनि भिडिअ दिनै बेखिनिसै स' जोंनि इन्टारभिउ लानायाव माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा होदो मानो होनोब्ला बेबो आंनि फार्स्ट टाइम इन्टारभिउ आरो जिहेतु जोंनि लकेल एरिया बे लकेल एरिया हिसाबै माने आं फार्स्ट टाइम इन्टारभिउखौ लाबाय थ' थेंक इउ